जों गोदोनिफ्रायनो रायजो जाबाय आरो गथ' गथाय बांगोन बबाव दोननो जोंनो नांगौ जों हाखौ जों हगारा जोंहाबोथ' रायजो जानांगोन नांगौबा जों थैगोन नांगौबा जिउ गारगोन जों थेवबो जों हाखौ हगारनो हानाय नङा जोंहाबोथ' गथ' गथाय दङना जोंहाबोथ' मोन्थाय दङना जोंहाबो फिसा फिसौखौ माय दोननो बिसोर जुदि कम्पानिखौ लाबोनानै दोनफैयोबा जों साख्रि बाख्रि जों मोननो हानाय नङा जिउ होगोन बे हाया जोंनि बे हाया जोंनि এই মাটি আমার মাটি এই মাটি আমার মাটি জান ডিম মাটি ডিম জান ডিম মাটি ডিম আদায়ে থারবেন পাওয়ার ভোজক বন্ধ করো রেল কোচ ফ্যাক্টরি বাতিল করো রেল কোচ ফ্যাক্টরি বাতিল করো জয় রাজপুরি আমার এই কোচ জিন্দাবাদ আমার এই কোচ জিন্দাবাদ আমার এই কোচ জিন্দাবাদ जों खोनानो मोनदों नोंथांमोननि नैबे गामिनि नांजाबफानाय माखासे हाग्रा ओनसोलखौ गुबुन जायगानि मानसिनो हा हगारनायनि बाथ्राखौ जों खोनानो मोनदों बे बेसेबां सैथो आरो बेखौ नोंथांमोना हगारगोन नामा जों हगारा जोंनि हाखौ जोंनो नांगौ जोंनि आबै आबौआनो रायजो जालांनानै थैलांबायबा जोंहाबोथ' गथ' गथाय दङना जोंहाबोथ' मोन्थाय दङना जोंहाबो फिसा फिसौखौ माय दोननो बिसोर जुदि कम्पानिखौ लाबोनानै दोनफैयोबा जों साख्रि बाख्रि जों मोननो हानाय नङा जों बेखौ जों होनो हानाय नङा जों होनो हानाय नङा जेबोखौनो जों होनो हानाय नङा जोंहा गथ' गथायखौ जों माय दोननो जोंहाबोथ' रायजो जानांगोन नांगौबा जों थैगोन नांगौबा जिउ गारगोन जों थेवबो जों हाखौ हगारनो हानाय नङा थेवबो जों हाखौ रैखा खालामगोन बे आबैया मा बुंगोन नोंथांमोननि गामिनि हाखौ गुबुननो हगारनो नागिरदों मा बुंगोन जों हगारा जोंनो नांगौ जोंनि हाखौ जों गोदोनिफ्रायनो रायजो जाबाय आरो गथ' गथाय बांगोन बबाव दोननो जोंनो नांगौ जों हाखौ जों हगारा हाया जोंनिखा आदानि कम्पानि माटी দিয়া নহব আদানি কোম্পানিক মাটি দিয়া নহব আদানি কোম্পানিক মাটি দিয়া নহব আদানি কোম্পানি গো ব্যাক আদানি কোম্পানি গো ব্যাক আদানি কোম্পানি গো